दिनै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जा विशेष भावे जोंनि भैरबकुंड ब्लक कमिटि नैबे सपनगाव प्राइमारि कमिटिनि सिङावहाय माखासे इउपिपिएलनि मावथि बिथांमोन दिनै बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन जाफैदों। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथांमोननि जइन जानाय लोगो लोगो आरो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया आरो बांसिन गोख्रों जासिगोन। आरो नैबे बान्दरगुरियावबो गिदिर मोनसे ग्रुप दिनै जइन जानो गोनांमोन, नाथाय बिथांमोना गामिया एसे रायलायबावनो गोनां थानायलाय बिथांमोना जइन खालामासै। गुबुन दिनाव बिथांमोना आरो जइन जागोन। आरो बेबायदिनो गोबां जोंनि बिजेपि आरो इउपिपिएलनि मावथि बिथांमोन जइन जानो थाखाय सावरायगासिनो दं। गाबोनबो जोंहा मोनसे एग्जिकिउटिभ लादों, बाहायबो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ राजनिति हान्जायाव जइन जागोन। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। जों मिथिगौ बा रायजो राजाफ्राबो बुंगासिनो दं जे इउपिपिएल राजनिति हान्जा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिफोर खोथा होदोंमोन, जों सरकार दानो हायोब्ला गोबां रायजो राजानि खामानि मावगोन, जोंनि ओनसोलाव जों सान्थि सम्प्रिति लाबोगोन ओरैनो बिथांमोना बिराद गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय बे सारि बोसोराव बिथांमोना बेबायदि धरननि मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै। बेखायनो रायजो राजाफ्रा गासिबो नार्भास जाजोबखाबाय। बिसोरनि सायाव आस्था आरो फोथायनाया गैखालिया। बेखायनो लोब-लोबहै फैनानै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जइन खालामफैदों। बे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि जुगेदि माखासे ट्राइबेल गामिफोर जों जेब्ला सरकाराव दङमोन बे समनिफ्रायनो गामिफोरखौ सार्भे खालामनानैहाय होनाय जादोंमोन। आरो बे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि जुगेदि माखासे गामि बेबायदिनो रेभिनिउ गामियाव माबा जाबाय, कनभार्ट जादों। दा बेबायदिहाय गोबां गामि जाबावनो दङ आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेफोरबो मोनसे सुबिदाखौ मोनगोन। जों आसा खालामदों आरो बेखौ जोंथ' आसा खालामदोंमोन। सासे बर' फिसा हिसाबै जेसेबांबाबो बर' जाथिनि थाखाय बिथाङा नांदोंमोन। आरो बेबायदिनो बिथांमोना सरकारजों सावरायनानै मोनसे सान्थि सुक्तिबो खालामदोंमोन। रन्जन दैमारिया सासे सान्थि सुक्तिकारिमोन। जों आसा खालामदोंमोन बिथाङाबो जेलनिफ्राय गसिगोन होननानै। खिन्थु मैया आं डिटेल्स थाङाखै। मैयानि जिथु राय खोनादों जाबजीबन कारादन्द'आ बाहाल थागोन। महामान्य सुप्रिम कर्टआ इतिमध्य जाजमेन्टखौ होदों। जोंहा मोनसे आसा दंबावो, अब्लाबो इयुननि समाव हयथ' बिथाङा गगोन जों आसा खालामदों। जिहेतु बिथाङाबो सान्थि सुक्ति सहि खालामनाय सासे बेक्ति आरो जों मोजां मोनगोन बिथाङा जुदि गयोब्ला। जाथिनि थाखायथ' बिथाङा गोबां सेक्रिफाइस खालामदों। माने आर्मस रिभलिउसन खालामनानैब्लाबो जातिखौ मोनसे जाति दानो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्राया बेनो, जुदिब्लाबो बिसोरो माने सिलाइ हमनायखौ गारनानै सरकारजों सावरायबाय आरो सान्थि सुक्ति बिथांमोना सायख' खालामबाय, सहि खालामबाय। दा हिसाबै बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बिथांमोना गसिगोन, जोंनि गेजेराव गमामायैनो सान्थिया फैमारसिगोन ओरैनानै। दा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों एकदम सान्थि फैबाय होननानै। आथिखालाव जों नुनो मोन्दों बेजों हयथ' सान्थि जानाय नङा। बिथांमोना जुदि गवाबा हयथ' बिथांमोननि न'खराव जेब्लायबो मोदै गनाया थागोन। दा बेखायनो सरकारनिफ्रायबो एसे बेबस्थाफोरखौ लानांगोन। जिहेथु बिथांमोना सिलाइ हमनायखौ गारनानै फैबाय, सुक्तियाव सहि खालामबाय। सरकारनिफ्रायबो इच्छा थानांगोन बिथांमोनखौ बहननायनि। गतिके जों खावलायगोन सरकाराबो बे दायित्वखौ लाथोंसै। बिथाङा जुदि गबोयोब्ला जाथिनि थाखाय मोजां जागोन। सान्थिया गमामायैनो सान्थि फैबाय होननानै जोंबो बुंनो हागोन। हाग्रामानिल' खोथाथ' नङा। बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोंनि राजनिति हान्जाया जा हायो जोङो गोजौनिफ्राय लानानै एकदम गाहाय लेभेलसिम, गामि लेभेलसिम जोंहा अर्गानाइजेसना दङ। आरो जि लेभेलाव जिफोर खामानि मावनांगौ, जिफोर बाथ्रा बुंनांगौ बेफोरखौ जों बुंगासिनो दं, मावगासिनो दं। दिनै प्रमद बर' बिथाङा जेसेबांखि दा बुंथों मानो बिथाङा खामानि मावनायाव फेल जाबाय। बिथाङा जिखिनि बाथ्राफोर होदोंमोन बिसायख'थि सिगाङाव, जिफोर खामानिखौ बिथाङा मावगोन होनना बुंदोंमोन, जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङा लाबोगोन होनना बुंदोंमोन, मोनसेबो लाबोनो हायाखिसै, खामानि मावनो हायाखिसै। बेखायनो बिनि सायाव फोथायनाया गैखाला रायजो राजाफोरा। बे जों नुदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव
बिटिसि सरकार जेब्ला दोङोमोन गोबां जौगानाय खामानिफोरखौ मावदों आरो गोबां जाथि जनगोष्ठीनि सायाव मोनसे फोथायलायनाया फैदों आरो माने सानसे समाव परिस्थितिया बिराद गाज्रिमोन नाथाय हाग्रामा महिलार जेब्ला सरकार खालामबाय बे समाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावनायखौ जोंबो नुदों जोंबो मावदों बेबायदिनो दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां बिसासा दङ आरो माने दा बेखायनो आंथ' बेखौसो बुंगोन जे इउपिपिएल राजनिति हान्जानि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाय गैलिया जिहेतु बिथांमोना जेब्लायबो मिसा खोथा बुंबाय थायो दा बिथांमोननियाव फोथायनाया गैलिया दा हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु गोबां खामानि मावबोदों जोंनि ओनसोलाव दा बेखायनो रायजो राजाफ्रा लुबैफिनदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजनिति हान्जायानो सरकार खालामफिनब्ला मोजां जागोन आरो जोंनियाव जिफोर समस्या दङ बेखौ बिथाङा मावलांनो हागोन बेखौसो रायजो राजाफ्रा सानो आरो लुबैयो